खुलुमबाय आं देरहासा बर' सानजित बर' इउटुब चेनेलनिफ्राय जानानै गासै बर' रायजो राजा नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय बोसोर गोदान रंजालि बैसागुनि गोजोन आरो गाहाम हामलायनायखौ बावहरबाय। लोगोसेयैनो थांनाय बोसोरनि बायदि देग्लायबो न'खरनि बाय बाहागि बयजोंबो अनलायनायनि गेजेरजों बे गोदान बोसोरखौ बारहोलांनो हाथों आरो सन्जित इउटुब चेनेलखौ लाइक शेयार खालामनायजों लोगोसे साबस्क्राइब खालामनानै थुलुंगा होगोन होननानै नोंथांमोनखौ खावलायनाय थाबाय। गोजोन्थों। खुलुमबाय आं अनसुला बसुमतारी सन्जित बर' इउटुब चेनेलनिफ्राय गोदान बोसोर रंजालि बैसागु बोथोरनि गाहाम हामलायहरबाय। लोगोसेनो सन्जित बर' इउटुब चेनेलखौ लाइक शेयार आरो साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों। खुलुमबाय आं अनारि बर' बाक्सा जिल्लानि बयनिसिमबो गोदान बोसोरनि हामलायनाय जासिहरनाय थाबाय। लोगोसे फैबाय थानाय समा गासैनाबो मोजाङैनो बारग'लांगोन होननानै आसा फारिनाय थाबाय। गोजोन्थों। खुलुमबाय आंनि मुङा मैखुन बर'। आं दायो सन्जित बर' इउटुब चेनेलनिफ्राय जानानै रंजालि बैसागुनि गासै रायजो राजा आंनि लोगो बयनिसिमबो गोजोन हामलायनाय बावहरग्रोबाय। पृथिबियावनो मोनसे कर'ना भाइरासजों साग्लोबजानायनि थाखाय देग्लायनि रंजालि बैसागु बोथोरा गाजा गोमजायै जायाबो जानो हागौ। बेनि थाखाय गासै रायजो राजा आंनि लोगो बिथांमोनखौ गाव गावनि न'आवनो थानानै देग्लायनि फैबाय थानाय रंजालि बैसागुखौ गाजा गोमजायै बारहरनो हायो बेखौनो मिजिं खालामनानै नैबे सन्जित बर' इउटुब चेनेलनिफ्राय जानानै गुरै बयखौबो गोजोन हामलायनाय बावहरबाय आरो सन्जित बर' इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब आरो शेयार खालामनो नोंथांमोना दाबाव गोजोन्थों। खुलुमबाय आंनि मुङा सन्जित बर'। आङो सन्जित बर' चेनेलनिफ्राय जानानै नोंथांमोनखौ देग्लायनि गोदान बोसोर लोगोसे बैसागु बोथोरनि गोजोन हामलायनायखौ बयनिसिमबो बावहरनाय जाबाय। लोगोसे देग्लायबो थांनाय बोसोरनि बायदि बे रंजालि बैसागुखौ न'खरनि बाय बाहागिजों अनलायनानै आलो गोजोनै बारहरनो हागोन आसा खालामनाय थाबाय आरो लोगोसे आंनि बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै नोंथांमोना थुलुंगा होगोनखौ आसा खालामनाय थाबाय। गोजोन्थों।